लोगोफोर बलबमनि दै लायनो थांनोसैलाय जोंहा दिनैहाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि दै लायनायखौ दायो मन्दिराव थांगासिनो नै जोंनि गामिखौ एसे नायलांदो माबायदि जोंनि गामिया सफैबाय नै मन्दिराव दैया देरबावदोंसिगोन ना जों आगोलाव फैबाथ' दैया बारा गिदिर नङामोन दोनजायो ओमफ्राय दाहाय लांफिन जायो प्लास्टिकआव दोननो नै सिगाङाव थाबायनो रोङासै बालबम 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 बे एसे थाबायनो हायो दिनै रासिन सिनाय मोनथारदाहां दैखौ दिनै रासिन सिनाय मोनथारदाहां आगोलनियाव बिदि सिगां Album. Balbum, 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 balbum.